खायफा खायफा हौवाफ्रा मालायनि हिनजावफोरखौ जा मेगन गलायलायनाय नायो आरो नायोबो नायो ओरै होनबावगोन मालाय नोंनासो हिनजावा जा रानथेंथेंहाय नायनो मोजांथार आरो सासेया होनगोन मालाय उमुगनि हिनजावासो लोदोदोथार नायनो मोजांथार आंनाबो हिनजावा बिदि जाबा हामगौमोन होनलायलायो लाब गैया हौवाफोर लाब गैया रानथेंआनो जा लोदोआनो जा बुस्थुआ हिनजावफोरना एखेयानो बेखायनो लोदोबाबो रानथेंबाबो जेखौ मोन्दों मोजाङै संसार जा मा बासै मा फटक नागारदों नोङो ओरैसो फानिसो खालामदोंलै मा फानि मा नोम्फानि बेलाय आयौ आहा न'खर गैया बिदा फंबाय गैया आंनि बिदा फंबाया नुबा मा होनगोन हा फटका डिलिट खालाम 1 सेकेन्डावनो आरो जुदि फटका भाइरेल जानांगौबा नों गवा गथ' मानो अरनजों खालामब्राबा माला अरन जाया बिदि खालामखो मा सोमावसारमोन खालामखो गस्ला गैलायै फटक माला खालामखो गोदाव सोराव बेफोरबायदि फटक खालामनाङा आंखौ मिथिबा बिदा फंबाय नुबा मा होनगोन आंखौ न'खर गैया नामराव बानायदों बानायनायनिबो मोनसे माबा थायोथ' दे बाजै दे मा गोदाव सोराव फटक नागारनाय बियो बांद्राय गोरलै मोननाङा बानायनायनिबो मोनसे सिमा थायोब्रा मा गोदाव सोराव बानायनाय बेलाय हा दे दानसै बाजै दे मा दानसै बे फटका जुदि गोसारनांगौबा नोङो आं बिराद रागा जोंदों दै बानायनायनिबो मोनसे लिमिट थायोब्रा नोंसिना लिमिट क्रस जाबाय नोंनि नोमा नोम्फा बिनानावखौ बानायब्रा आंखौ बिदि बानायनाङा बानायनोबा एसे मोजां बानाय बिदि मुगै सुगै गस्ला गैलायै बिदि फटक बानायनाङा आंखौ मिथिबाय आं बिराद रागा जोंनो ओंखारदों सोर बानायनो थिननाय नोंखौ सोर अर्डार होनाय नों आंनाव पारमिसन लादों नामा हो आंनाव मा बाजै दानबाय बांद्राय अनबाबो अनजायै जानाङा दै नोंसोरो बेफोरबायदि गोदाव सोराव बानायनानै लास्टिं दा खालाम आंखौ बिदिबाल' डलार हाबथारसै नामा नोंसिनियाव हा बिदिबाल' डलार हाबो मा दानबाय FIR होजागोन नोंसोर आंजों मिथिबाय ना आंखौ इमान गोरलै मोनना लानाङा सब टाइमाव बेफोरबायदि खालामजाबाय थाया मानसिया एनि टाइम मोजां खर'आव थाया मालाबा दुखुआव थायो मालाबा सुखुआव थायो नोंसोर बेयाव खुसि मोनहरनाङा आंखौ बानायनायनि मोनसे सिमा थायोना बिदि बानायो नामा मानसिया गस्ला गैलायै मा नोम्फानि बानायनाय बेलाय गथ'आ जुदि गोसारनांगौबा नों गवा गथ' दे बोखारबाय दानबाय मा बोखारबाय दानबाय बांद्राय नङा मिथिखाबाय ना आरो नेक्स्ट टाइम बिदि दा बानायबा मोजां बानाय मा नोम्फा गस्ला गैयै बेलाय खेलायनाया बिदि खेलायो फानिया बिदि बबे बिमा खर'नि फानि बेलाय आं बिराद रागा जोंनो ओंखारो दै बाराबा ओइ क्रिसमिनास खोमोनस्रि बियो आंखौ जाबायदि गाज्रि कमेन्ट हरखादों बियो आंखौ जानला मोनला सैमा उन्दुनायखौ एदावनानै दा लाखा मोनथिबाय आं दाख्लैनिफ्रायनो बुंखादोंमोन नोंसिनि थाखाय आं बेबायदि भिडिअ बानायबाय थाया होननानै नोंसिनि थाखायनो आं बिदि भिडिअ बानायनो गोनां जादों मिथिबाय नोंसोरनि कमेन्ट रिप्लाय खालामनो थाखायनो मा होनहरदों नोङो हारसाबाबो नोंसोर बायदि बर' हिनजावफोरनिफ्राय गियानिसिन होनदों नामा नों बर'नि फिसा नङा नों बर'नि फिसा नङाबा मानोथो बर' आखरजों बर' रावजों कमेन्ट हरदों नोंलाय आंलाय हा नों बर'नि फिसा नङाबा मा बै दाख्लैनि आं भिडिअ बानायनाय हिनजावफोरा गाग्लि गाग्ला नांगोल सावग्राफ्रा मामोन नोंनि नोमा गोनजामोन नामा बिसोरो हा ओंखायनो गियान गैया बिसोरबायदि हिनजावा गियान गैयाबा दुनियानि बर' हिनजावफ्रा नोंनि नोमाफोरनिफ्राय गियानि बर' हिनजावफोर दं मिथिबाय जातिखौ लानानै बेबायदि दा बुंखा नोंनि नोमाफ्रा जातिखौ फानदोंबा आं फानाखै मिथिगौ बर'जों बर' अपमान होनाय बाथ्राखौ दा बुंखा ओमफ्राय आंखौ मा बुंहरदों नोङो अमा बुन्दि बायदि जादोंनो अमा बुन्दि बायदि जाखादों दा नै उदैफ्रा बेसे गिदिर जादों नै नायना लाखा बेसे जायो आङो आंनि भिडिअ थांना नायथां आंनि जानायखौ नायनोबा नोङो बुरै राखाव गावहाथ' माबायदि बुरैलायलांबाय हौवाखौनो मोनगोन ना मोनला नोङो हौवाखौनो मोनगोन ना मोनला नाम्बार हौवा लादोसो नङाबा बुरै गसिगोन नोङो मा खोमोनस्रि नाम बेलाय सिख्रोसि माबा टाइटेलबो गैया माबो गैया बसुमतारिसो नामासो टाइटेलानो गैया माबा खोमोनस्रिनो नामाबो सोरबाथ' बिदि नाम थायो जानला मोनला खोथाफोरखौ बुंनानै दा लाखा आंखौ बिदि एदाव हरबाय थानाङा मिथिगौ नों बर'नि फिसा नङाब्ला माथो बर' रावजों कमेन्ट हरदों नोंलाय नोंनि नोमाफ्रा जातिखौ फानदोंबा आं फानाखै मिथिगौ जानला मोनला खोथाफोरखौ बुंनानै दा लाखा नोङो